बारि खनायाव मा दं फायख्ला बोराय दं। हेल' लोगोफोर, आङो नै बारि खनायाव मा दङ बेखौ देखायदों। गंसे फायखाना बायलायला दङ, जिथुनाखि जानानै जमा खालामग्रा। सानफ्रोमबो जोङो बेयाव जानानै जमा खालामग्रा जायगा। आरो लोगोसे गोरलै गोरलै गय दङ, गय दंफां जे भबिष्यतनि थाखाय गायनाय। आरो बोसोरथाम जाबाय, आरो 3 बोसोरसोनि उनाव बिनिफ्राय जोङो मोनगोन, बिथाइखौ मोनजागोन। बिथाइखौ फैसाजों चेन्ज खालामनानै जोङो बिनि फलखौ मोनजागोन। स' नायलांदो लोगोफोर बारि खनानि माखासे नुथायफोरखौ। नै नायदो सेहेराफोरखौ, गयनि अखा गैयैनि थाखाय माबायदि जाबाय रों आरो नै बे फिसाफोरखौ नायदो। माने बे दुखिया लेभेलनि, माने जास्ट संख्रिजों ओंखामजों आरो ना गोरान बाथोनजों जानाय नालाय, ओंखायनो बिदि जाना दङ, देरनो हाख'वाखै। आरो जास्ट नै बियो नायदो, बियो एसे मोनजादों। माने बियो एसे दालि आलु आरो बायदिसिना गोथां ओंख्रि मोनजादों नालाय एसे जौदों, ओंखायनो नायदो एसे। आरो बियो नायदो, नै बियो एसे माबानाय नालाय, नै बियो एसे ओंखामजों ओमफ्राय बिदिनो आलु दालि मोनजादों नालाय, ओंखायनो एसे जौनो हादों। आरो बेबायदिनो जोङो आरो नायबावनोसै, बियो एसे बे दंफाङा एसे सयाबिन आरो बयलार बेदर एसे मोनजादों नालाय, ओंखायनो एसे बे सेहेराया मोजां, एसे मद'। आरो बिदिनो जोङो नायब्ला मोनो, एसे जोङो अमा बेदर दाउ बेदर बायदिसिना मोनजानाय दंफांफोरखौ जोङो नैखौ नुयो। सेहेराया मोजांथार, नायनो मोजां। जेनिख्रुइ मानसिखौ जोङो अमा जाग्रा, दाउ जाग्रा, खुसिया जाग्रा, ना जाग्राफोरखौ जों सिल नुयो, बेबायदि जोङो नुदों। ओंखायनो बे फांसेया एसे बेफोरखौ मोनजाजोबनाय, ओंखायनो बिनि सेहेराया एसे मोजां। बयनिख्रुइबो मोनजायाखै होनबा दुखिया सेरेनि दंफां जोङो नैयाव दङ गंसे, नैखौ नायदो। नैयो एसे दुखिया, एकदम दुखियाथार बियो। बेहा माने जेने थेने ओंखाम मोनजायो, आरो बे ओंखामखौ मालाबा ओंखाम गोजा मोनजायो, आरो मालाबा जास्ट सोमनानै जायो, आरो मालाबा बिदिनो बायदिसिना ओंखाम बुरजाब्लाबो ओंख्रि एसेल' बिदि मोनजायो। ओंखायनो बियो जौख'नो हायाखै, सेहेरायाबो मोजां नङा बिनि। अके, थ' लेट्स गो, जोङो आरो नायबावनि, जोङो नायदो नोंथांमोना बोरै नुयो। नुजोब्बायनो जोङो गोबांथार, जोङो गय बिफां या दंफां लाइफाङावबो जोङो बुजिनो हायो जे गोबां मानसि जेनोखि मोजां जाब्ला सेहेरा पातिफ्रा मोजां जाबोयो, नायनो मोजां नुबोयो ना। थिग बेबायदिनो दंफाङाबो सोरबाया हासार मोजां मोनबाय, दै मोजां मोनबाय, बेयाव बायदिसिना बिसोरो जौख'नो हाबाय। ओमफ्राय बायदिसिना माखासे फिसा दङ, बिसोरो जाथोनोखि नांगौ मानिखिनिखौ मोनाखै, बेनिखायनो बिसोरो देरख'नो हायाखै आरो। स' नोंथांमोननिसिम मेसेज बेनो, जेनोखि मानसिफोरा जानो मोनबाथाय सेहेराफोरखौ थाजा नुयो, थिग दंफांफोरनि गेजेरावबो जों बिदि नुनो मोनो। स' बे गया समान बोसोराव गायनाय, खिन्थु सोरबाया देरख'नो हायाखै, सोरबाया देरख'नो हादों, सोरबा साइज बरिया जादों। स' आं बेखौनो फोरमायबाय, मानसिजों लानानै दंफांखौबो दोनो। स' लोगोफोर भिडिअफोरखौ नायनानै बोरै मोनखो, नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम,
कमेन्ट खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ताकि आरोबाव नेक्स्ट भिडिअखौ होनो थाखाय नोंथांमोननि सेराव आङो बोलो मोनो थ' थेंक इउ फर वाचिं थेंक इउ